जय आफा बोराइ बाथौ। खुलुमबाय लोगोफोर। बर'नि रानि चेनेलाव बयखौबो बरायबाय। लोगोफोर, आं दिनै नोंसोरनि सिगाङाव फोरमायनो नागिरदों न'खराव टिकटिका फैनाया मा ओंथि फोरमायो। नोंथांमोना सोरबाफोर जोंनि हिन्दु धोरोमजों गोथौ सोमोन्दो गोनां बाथ्राखौ खोनासंनो एबा मिथिनो लुबैयोब्ला गोसो होनानै खोनासंलांबानो जाबाय। लोगोफोर, गेदेर गेदेर धोरोमगुरुफोरनि बुंनाय बायदिब्ला जोंनि मोनफ्रोमबो न'खराव नुनो मोननाय टिकटिका एम्फौ एबा बे जिबखौ जोबोद शक्ति गोनां जिब बुंनाय जायो। जेब्ला जोंनि न'खरनि एबा न'खराव थानाय थुलुंसि बिफां, सिजौ बिफां एबा मन्दिरफोराव टिकटिका फैयोब्ला जोंनि जिउआव सोलिबाय थानाय समा मोजां जालाङो एबा फैबाय थानाय समफोराव जोंनि साननाय हनायफ्रा जाफुंसार जायो होनना बुंनाय जायो। बे जिबा गोबां रं एबा गोबां रोखोमनि थायो। बेबायदिनो गुबुन गुबुन रोखोमनि टिकटिका नुजानाया जोंनि जिउआव जानो गोनां खायसे खायसे जाथाय एबा ओंथिखौ फोरमायनाय जायो। बेफोर बाथ्राखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव सुंद'यै फोरमायनो नागिरदों। नोंथांमोना जुदि बेनि सोमोन्दै मिथिनो हास्थायो अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो चेनेलाव गोदानब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालां। लोगोफोर, जाय टिकटिकाखौ नर्मेल साननानै बुथारफ्लांदोंब्ला एबा जानला मोनला खालामफ्लांदोंब्ला बेनिफ्राय गोजानाव था, मानोना बेयो जोंनि जानो गोनां जाथायफोरखौ इसारा दिन्थियो। जोंनि गासैनिबो न'खराव टिकटिकाखौ नुनो मोनो, नाथाय बेयो जोंनि न'खराव मानो थायो बेयो साननो गोनां बाथ्रा। लोगोफोर, गिबियावनो आं फोरमायग्रोगोन गोसोम गाबनि टिकटिकानि सोमोन्दै। गोसोम गाबनि टिकटिकाया जुदि नोंथांमोननि न'खरनि अबेबा खनायाव फैयोब्ला एबा नोंथांमोना नुसनोब्ला गिदिर गिदिर पन्डितफ्रा बेखौनो बुङोदि बे टिकटिकाया आइ बिमा माइनावनि महर होनना। लोगोफोर, आं सिगाङावनो बुंखादों आरो नोंथांमोनाबो मिथिखायो टिकटिकाया गोबां रोखोमनि थायो होननानै। बेनि गेजेराव गोसोम गाबनि टिकटिकाया जेब्ला नोंसोरनि बबेबा न'खरनि खनायाव ओंखारदोंब्ला एबा नोंथांमोना नुसनफ्लांदोंब्ला बे टिकटिकाखौ न'खराव गाज्रि जाथाय जानायनि महर होननानै मिथिनाय जायो। गोसोम टिकटिकाया अलक्ष्मीनि एबा जोंनि न'खराव गाज्रि सायानि बाथ्रा फोरमायो होननानै गेदेर गेदेर धोरोमगुरुफोरनिफ्राय मिथिनो मोनो। जेब्ला गोसोम टिकटिकाया जोंनि न'खराव जायगा लायो अब्ला जोंनि देहायाव सानाय सुनाय, लोमजा साजा आरो गाज्रि मोदाय मोदोमनि साया लानानै थायो होननानै फोरमायो। बेखायनो बे गोसोम टिकटिकाखौ नोंनि न'खराव माब्लाबाफोर नुसनोब्ला थाबैनो होस्रांहर आरो बे गोसोम टिकटिकाया माब्लाबा नोंथांनि देहायाव गोग्लैफ्लाङोब्ला नोंथाङा खैफोदनिफ्राय बारग'नो थाखाय गोख्रैनो दुगैस्रां लोबस्रां खालामनांगौ। दा आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायगोन एसे जारेंस्रो टिकटिकानि सोमोन्दै। लोगोफोर, भागवत आरो गिदिर गिदिर धोरोम बिजाबनि बायदिब्ला बे गाबनि टिकटिकाखौबो जोंनि न'खरफ्राव माब्लाबा नुसनफ्लाङोब्ला थाबैनो होस्रांहरनांगौ होननानै बुंनाय जायो। नङाब्ला बेबो जोंनि न'खराव खैफोद लाबोगोन होनना बुंनाय जायो। आरो बे टिकटिकाया जोंनि थैनानै थांनाय आबै आबौनि मुक्ति मोनैनि खोथा बुंथियोनो। आरोना बेखौ नुयोब्ला दाबुथार लोगोफोर, बेयो मालाबाफोर नोंनि एबा नोंथांनि देहायाव गोग्लैफ्लाङोब्ला बेखौ खुलुमनानै निमाहा बिनांगौ होननानै मिथिनाय जायो। मानोना बे गाबनि टिकटिकाया बेखौनो फोरमायो जेब्ला जोंनि न'खराव मानसि थैयो अब्ला बै थैनाय सुबुंफोरखौ मुक्ति मोननो थाखाय जों बयबो सारादु होनाय जायो।
बै सारादु खालामनायाव मालाबाफोर गोरोन्थि जायोब्ला बै थैनाय आत्माया बे सारादुखौ गोजोननाय मोनाबासो बे गाबनि टिकटिकाखौ नुनो मोननाय जायो होनना बुंनाय जायो एबा बे टिकटिकाया जोंनि न'खराव फैनाय जायो होनना मिथिनाय जायो। बे गाबनि टिकटिकाया नोंनि मोदोमाव एबा नोंथांनि मोदोमाव गोग्लैसनोब्ला सना सोमनाय दै एबा दै गोथारजों दुगैस्राबनांगौ होनना बुङो। नङाब्ला जोंनि थाखाय गाज्रि जाथाय जाहैयो होनना बुंनाय जायो। लोगोफोर नोंसोरनि न'खरनि बबेबा खनायाव एसे ब्राउन गाबनि टिकटिका नुयोब्ला बेयो आइ बिमा माइनावनि नेरसोन होनना बुंनाय जायो। नोंनि न'खराव आइ बिमा माइनावनि अननाया थानायखौ दिन्थियो। बे गाबनि टिकटिकाया नोंनि देहायाव गोग्लैसनोब्ला बेखौ गाज्रि साननांगौनि बाथ्रा गैया होनना बुंनाय जायो, मानोना बेयो जोंनि थाखाय मोजां। बे गाबनि टिकटिकाया जोंनि देहायाव नांनानै थानाय ग्रह-ग्रहसाफोरखौ लानानै थाङो होनना बुंथिनाय जायो। जेब्ला बे टिकटिकाया मालाबाफोर फुजा एबा मन्दिराव नुजायोब्ला नोंथांनि खाफाल गेवनायनि रादाब दिन्थियो। बे गाबनि टिकटिकाया देहायाव गोग्लैसनोब्ला थाबैनो दै गोथारजों सारस्रोना लानाया मोजां। बेजों आइ बिमा माइनावआ गोजोनो होनना मिथिनाय जायो। लोगोफोर बे गाबनि टिकटिकाखौ माब्लाबाफोर नोंनि खाथियाव थासनफ्लाङोब्लाबो जेबो दाखालाम आरो जेबो दा आघात हो। नङाब्ला नोंनि जिउआव मोजां फैनायनिख्रुइ गाज्रियासो जायगा लानो हागौ। बे बाथ्राखौ जेब्लायबो गोसोआव लाखि। लोगोफोर बेफोरबायदि जों मिथिस'हायैयाव जाफ्लांनाय फिसा फिसा गोरोन्थिनि थाखायनो जोंनि जिउआव माब्लाबा सानस्लाबहायै गिदिर जाथायबो जानायखौ नुनो मोनो। बेनिखायनो गोसोआव लाखि, नोंथांजों बेबायदि गोरोन्थि दाजाथों एबा दाजाफ्लांथों। लोगोफोर जेब्ला नोंनि न'खरनि सिजौ बिफां एबा थुलुंसि बिफां एबा मन्दिरफोराव बे गाबनि टिकटिकाखौ नुयो अब्ला दै गोथारजों सारस्रांनानै हो। लोगोफोर बे बाथ्राखौ अरायबो गोसोआव लाखि, बेयो जोंनि न'खरनि थाखाय मोजां होनना मिथिनाय जायो। जेब्ला बे गाबनि जरा टिकटिकाया मानै टिकटिकाया थुलुंसि एबा सिजौ बिफाङाव थायो अब्ला आइ बिमा माइनावआ नोंनि न'खरनि आंखालखौ अरायनि थाखाय फोजोबस्राङो होनना मिथिनाय जायो। लोगोफोर मा गाबनि टिकटिका नुयोब्ला मा जायो आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव सुंद'यैबाबो बुंथिबाय। दा आं नोंथांमोननि सिगाङाव सुंद'यैब्लाबो फोरमायनो सानदों न'नि बबे जायगायाव टिकटिका नुयोब्ला मा जायो। गेदेर धोरोमगुरु बुंनाय बायदिब्ला नोंनि उन्दुग्रा न'आव गोसोम गाबनि टिकटिका नुयोब्ला नोंनि न'नि धोन सम्पथिया बारायनायनिफ्राय खमायसिनोसो, अथबा नोंनि न'खराव सोरबा गाज्रि सुबुंनि गाज्रि नोजोर नांदों होनना मिथिनाय जायो। जेब्ला हौवा हिन्जाव थाग्रा न'आव गोसोम गाबनि टिकटिका फैयो अब्ला हौवा हिन्जावनि गेजेराव गावस्रालायनाय जायो आरो हौवा हिन्जावनि गेजेराव फिसा बाथ्राफोरखौ लानानै गेदेर जाथाय सोमजिहोयो होननाबो मिथिनाय जायो। लोगोफोर बे टिकटिकाया जोंनि हिन्दु धोरोमाव लोब्बा गोनांथार मासे जिब, बेखायनो बेखौ साधारन दासान। लोगोफोर नोंथांमोना बेखौ साधारन साननानै लायोब्ला बेयो नोंथांमोननि गोरोन्थि जागोन। जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायबाय बिसोरनि थाखाय साबायखर बावहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर।